Mulai guys, di sana tamu pulang sana sana nanti, sehingga sana itu ada sana itu wah sana ya itu mencela kita baik, itu kami mencela kita sih. Kalau ada tuh baju kita mau pulang sana deh kayak kita pun deh. Noi mari kukla juda, okan ane ses, lama kan kukla juda ini jengnya ke, lama ketan ke. Oh my god, noi dah sengah helang share na. Ini juga helang dulu. Dah sengah thang macam share na, nai lang macam guys man. Oh my god, jengnya nih lama, kedan dolong kedan, panai macam ni. Jabai ada na, oh my god, oh ada ini, seng mari thang kentam ini kenapa ni cakap you, oh my god, lama ya. दा जोङो आनन्द हाथाय मोनबाय आरोना गाइस मोन नै खिनिखौ आनन्द होनना बुङो बिखि बाजारा इयो सब दखान दंजोबो दखान जोङो दा मोनफैबाय आरो तामुलपुर हाथाय नै बेनो तामुलपुर हाथाया जोङो दा ओरैजाय हाबलांनोसै आरो फै गारि गैया नै लंपेन्टफोरा साफा साफानो वाव जोङो दा गस्ला नायनाय दा आरोना स्पर्टिं साफा साफा दङ यो ओइ सिङाव गस्ला दंद्रायबावलाय नङा थादेरखायो नामा जोङो दा आर'नाइ गस्ला नागिरनो थांदो आर'नाइ गस्ला ओइ दंमोन दां गासैनो माखे ओइ मारा खबरफ्रा मोजां मोजाङानो ना माबा गस्लाया गांसे ha 800 नै जोङो दा सिलाय दखानाव गस्ला लायनाय दा नायनाय दा आरोना ड्रेस साफा साफा दंथारो इयाव जोंना गस्ला नागिरगासिनो दं सासेया मार मोजां जायगायालाय साफा साफाथार बेफोरखौ बरिया बरिया आरो एकदम सोरबाफोर लाङोबा लांफैनो हागोन